फ्रेन्ड्स हाजार हाजार बर' सुबुंफोरा जै बर' हारिनि जै एबसु लंलिट दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों जै बर' हारिनि जै बायदि सेन्टेन्स लिरदों स्ल'गान होदों बायदि फेसबुकाव जों नुनो मोन्दों, गुबुन गुबुन ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों, इउटिउबाव नुनो मोन्दों। गोदानै दानाय बर' फरायसा आफादखौ एबसुआ आरो माखासे बर' सुबुंफोरा थोंजोङै नेवसिदों जे बर' आरो बेबायदि गोदान बर' फरायसा आफादनि जेबो गोनांथि गैया। स' बे आफादखौ माने नेवसिगारदों बेबायदि जों नुनो मोन्दों। नाथाय बिनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरखौ जों वेलकाम खालामनायबो नुनो मोन्दों। जों नों आं मानसिया बुंबाय थाबानो मा जानो, नाङा गोदान आफादखौ नाङा बेबायदि जों बुंगोन। नाथाय नों आं मानसिया बुंबाय थाबालाय मा जानो, मोनसे हारिखौ सालायो बै हारियाव थानाय माखासे आफादफोरा, बै आफादफोरा जाबाय बिनि सिनस्रि। बै सिनस्रि आफादफोरा मा बिथांमोना नेवसिदों। जों नुनो मोन्दों एबसुआल'सो थोंजोङै अफिसियेलि थोंजोङैनो नेवसिगारदों बे आफादखौ सेफायनांगौ बा बे आफादा बर' हारिनि थाखाय फोजोबस्रांनायसो लाबोगोन बेबायदि होननानै सोंखारिदों, नेवसिदों। बिथांमोना नुनो मोन्दों जे डाइरेक्ट नेवसिदों। हाग्रामा महिलारिनि बेकिंआव जादों, बिथांनि प्लेटफर्माव बे आफादखौ दानाय जादों। स' बे बर' हारिनि जेबो मोजां खामानि मावा बेबायदि नेवसिदों, एबसुआ नेवसिदों। आरो जों नुनो मोन्दों इउपिपिएलआबो खेंसालियैबाबो नेवसिनो नाजादों बा नेवसिदों। बिथांमोना थोंजोङै बुंनो हाखाया, पलिटिकेल पार्टिया नेवसिनाय खामानिखौ थोंजोङै बुंखाया, जों बेखौ मिथिगौ। स' जायखिजाया गिबि पार्टि हिसाबै बिथांमोना खिन्थु नेवसिनाय बायदि जों नुदों, थोंजोङै नङाबाबो खेंसालियै। नाथाय बाथ्राया जाहैबाय मा एबसुनिल' सोंखारिनायजों नेवसिनायजों बै आफादा जस्रिनानै थागोन, बै आफादा दुरबल जागोन। थारैनो बे आफादखौ नांमारगोन ना नांमारा, मा बे एबसुनि नेवसिनायजोंल'नो जे प्रुभ जागोन जे बेखौ बर' हारिनि नांमारा, जों बेबायदि बुंनो हाया। खुगाजों बुंबाबो नाथाय अफिसियेलि बा समाजारि बिथिङै जों नोजोर होयोबा बेखौ नेवसिनाय जादोंना जायाखै जों हमनो हाया। मानो होनबा बर' आरोबाव सिनस्रि आफादफोर दंबावो, जेरै BSS बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद, बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुम बा गुबुन गुबुन धोरोमारि गौथुमफोर दं, बर' ब्रह्मफोरनिबो दङ बा बेबायदि गुबुन गुबुन गौथुम दं। बेबायदिनो जेरै आबुफबो थाहैबाय मोनसे, नङा होमबा, आबुफ। आरो बेबायदिनो गुबुन जेसेबां आफाद दं बर' हारिनियाव, जेसेबां समाज सिबिग्रा माखासे आफाद NGO जि दं माने, आरो माखासे इन्टेलेक्सुयेल दं बर'फोरनि। आथिखालाव बर' हारिनि मोजांनि थाखाय माखासे रिसार्च पार्सन दं बर'फोरनि गेजेराव, जे बर'फोरा खौसेथि जानो गोनांब्ला मा खालामनांगोन मा खालामनाङा, आफादफोरखौ खमायनांगो ना बारायनांगो, मा रोखोमनि आफाद नांगौ बर'आव, मा रोखोमनि आफादा गैया जानांसिगौ, नङा होमबा, जों बर' हारिया मा लाइनजों थांनांगौ बेफोरनि सायाव रिसार्च खालामग्रा माखासे इन्टेलेक्सुयेल रिसार्च स्कलारबो दं आथिखालाव बर'फोरा। मा बिथांमोनाबो थोंजोङै नेवसिगोन। मा बै जोंनि गोरों गोराफोरा, आफादफोरा गासैबो लोगो नांनानै बबेबा प्लेटफर्माव जिरायनानै बर' हारिनि कनसेन्ट लानानै येस आरो न'खौ नायनानै बे आफादखौ नेवसिनांगोन ना नाङा बिथांमोना बुंगोन। जों नुदों माखासे सुबुङा गोदान आफादखौ नाङा होनदों, माखासेया नांगौ होनदों। एबसुनि बदलै BNSUखौ नांगोन ना माखासे सुबुङाबो बुंदों आरो माखासेया नाङाबो बुंदों। माखासे सुबुंफोरा एबसुखौ मोजां मोनिफोरा माने BNSUखौ नांगोन होनना बुंदों। नांगो आरो नाङा बे बाथ्राया मा, डेम'क्रेसियाव मा नांगो आरो नाङाखौ जों मिथिनो गोनां बा भटजों मिथिनो हायो। बेनिखायनो बेवहाय पाब्लिक अपिनियननि दरकार जानानै फैगोन। बर'आ जुदि फिउचाराव बर'लेण्ड मोननो गोनांबा, आलादा रायजो बर'लेण्ड मोननो गोनांबा, मा बर'नि आफादफोरा बांबाय थानांगोन ना खमायनांगोन, बे बाथ्राखौ साननायनि सम जाबाय होननानै आं बुंगोन। बेनिखायनो मोनसे पाब्लिक अपिनियन सृष्टि खालामनांगो, पाब्लिक अपिनियनखौ नायनांगो, येस आरो न', येसआ बांसिन ना न'आ बांसिन, बे आफादखौ नांगो ना नाङा, माबे आफादा बर'निया जोबनांसिगौ, माबे आफादा गोदानै सोरजिजानांगौ, बेनि सायाव मा पाब्लिक अपिनियन बा मा येस अर न', बेसेबां येस अर न', येसआ बेसेबां न'आ बेसेबां, बेनि फेभारखौ नायनांगोन। बेखौ नायनानैसो जों बुंनो हागोन जे बे आफादखौ नांगो ना नाङा। मानो होनबा जों नों आंहा खुगाजों बुंनायजों नांगो नाङाखौ बुजिनानै मोना। जिहेथु आफादखौ दाबाय, आफादखौ दानायनि उनाव बे आफादा बर' हारिनि खहा लाबोगोन ना लाबोआ, बेखौबो जोङो येस आरो न'नि गेजेरजोंसो मिथिगोन जे बेसेबां पाब्लिकफोरा नांगोन होनना बुङो आरो बेसेबां पाब्लिकआ नाङा होनना बुङो। आं मोनसे माने इमेजिनारि बाथ्रा बुंदों नोंथांमोननो जे बेबायदि खामानि मावनो हागोन ना हाया जोंनि आफादफोरा मिथिया। आंनि बायदिब्ला जेसेबां बर'नि सिनस्रि आफादफोर दं, बै आफादफोरा लोगो नांनानै जिरायनानै एक्जिकिउटिभ जिरायनानै जा, अपेन मिटिं जिरायनानै जा, बा जायगा मिटिं खालामनानै जा, जे बे बर' हारिनि खहा लाबोमारगोन ना मारा बेखौ सावरायनांगो आरो बर' हारिनि कनसेन्टखौ लानांगो बा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै कनसेन्टखौ लानांगो। थारैनो मा बे आफादखौ बर' हारिनि गोनांथि जामारदों ना जामाराखै। मात्र एबसुआल' सोंखारिबाय थादों, गुबुन गुबुन आफादफोरखौ जों दाबो सोंखारिनाय नुवाखै। मा एबसुनि सोंखारिनायजोंल' जागोन? जुदि एबसुआल' सोंखारिबाय थायोबा बेथ' सार्थकरसो जागोन, नङा होमबा। एबसुआल' सोंखारिबाय थायोबा सानगोन मानसिफोरा एबसुआ गिदों, एबसुआ गावसोरनि स्टेटासखौ गोमाजानो गिदों, बिदिसो सानगोन मानसिफोरा। बेनिखायनो बर'नि जेसेबां सिनस्रि आफादफोर दं, जायफोर बर' हारिखौ दैदेनलांगासिनो थादों, मानो होनबा आफादासो मोनसे हारिखौ दैदेनो। आफाद NGO बायदिसिना जाय हारिनि खामानि मावो बिसोरसो मोनसे जातिखौ दैदेनो, इन्टेलेक्सुयेलासो मोनसे हारिखौ दैदेनो। स' बिथांमोना
मा नेवसिगोन जुदि बिथांमोना जुदि मोनसेबो कमेन्ट्स होआबा बे आफादखौ नांगौ बा नाङा बेबायदि जुदि बिथांमोना गावनि पार्सनेलिल' बुङालासिनो आफाद हिसाबै अफिसियेल हिसाबै बा हारि हिसाबै माहारियारि हिसाबै हारिनि जानानै बा आफादनि जानानै बेबायदि बिथांमोना जुदि नाङा सोदोबखौ होनाबा आं साननानै लागोन थारैनो बे आफादा गोनांथि जानानै फैदों। मानो होनबा डेम'क्रेसियाव गाज्रिबाबो मोजांबाबो जायखौ इएसआ बांसिन होनो बेनो गोनां बिदिसो बुजिगोन नङा होमबा जिहेतु बिथांमोना डेम'क्रेटिक राइट्स दं आफाद दानो आंनिफ्राय आं मा बुंनो नङा होमबा आंनि बादिब्ला मा आंनि मतामतखौ आं नोंथांमोन होनगोन बर' हारिया बेबायदि गोदान आफादनि जेबो गोनांथि गैया मानो होनबा आदर्श एखे एखे आदर्शनिबा मोनसे प्लेटफर्मावनो थानानै खामानि मावनो हायो ओंखायनो बे आफादनि गोनांथि गैया बे जाबाय आंनि मतामत नाथाय आंनि मतामतजों जानो हारिया सोलिगोन सोलिया नों आं गासैनिबो मतामतजोंसो बे जागोन ओंखायनो पाब्लिक अपिनियननि जोबोर गोनांथि जानानै फैदों जेरै हायो माखासे एरियायाव थांनानै माखासे ओनसोलाव थांनानै माखासे सुबुंफोरनि गामिनि कनसेन्ट लानाया मोजां होननानै आं बुंगोन बे आंनि मोनसे इमेजिनारि आइडियासो मोगथाङाव बेबायदि जागोन होननानै आं मिथिया पाब्लिक अपिनियनखौ जों माब्ला नुयो जेब्ला इलेक्सन टाइम जायो अब्लाना पाब्लिक अपिनियन जों नुयो लानाय माने निउस चेनेलफोरखौ नुयो जों बिदि लानाय बा बेबायदि माने आफादफोरा राजखान्थियारि आफादफोरा मा खालामो बेबायदि पाब्लिक अपिनियन लायो एबा सोर बबे पार्टिनो बेसेबां भट होगोन बबे जायगायाव बेसेबां भट होगोन बेखौ माने नागिर गावसोर लिरथुमजोबनानै दिहुनो जे सोर देरहानो हागोन बेबायदि माने कालेक्सन खालामो दा बेबायदि जों अपिनियनखौ जुदि माबा मोनसे राहानि थ्रुयै जुदि जोङो कालेक्ट खालामोबा थारैनो मिथिना मोनगोन जे बेसेबां मानसिया BNSU खौ नांगौ आरो बेसेबां मानसिनो नाङा बेखौ मिथिगोन एबसुखौथ' नाङा होननायबो साफा सानै थागोन नाथाय आं बुजिना मोननायाव एबसुखौ माने सबबो नांगानो होनगोन नाथाय बिनि गेजेरावनो सोरबा ओरैबो होननो हागौ जे BNSU खौबो नांगौ बिदिबो होननो हागौ आरो माखासे खिन्थु बुंगोन एबसुखौ नाङा बेबायदि बुंगोन देट मिन्स जों मोनथाम रोखोमै बेखौ कालेक्ट खालामनो हायो माने जास्ट इमेजिनारि आइडियासो दे बेखौ नोंथांमोना रियेल होनना सानना लाना बेबायदि मोगथाङाव जागोन जेबो आसा गैया आरो जुदि बेबायदि खामानिखौ मावनोबा एबसुनि बादै रावबो मावनायबो नङा आं बेबायदि सानो बाथ्राया जाहैबाय BNSU खौ नांगौ ना नाङा येस अर न' नांगौबा नांगौ नाङाबा नाङा बेसेबां मानसिनो नांगौ नङा होमबा एबसुखौ बेसेबां मानसिनो नांगौ बा नाङा येस अर न' बा बेसेबां मानसिनो एबसुखौबो नांगौ BNSU खौबो नांगौ बेफोरबायदि मोनथाम रोखोमै जोङो मोनथाम कुइसनखौ लानानै कालेक्ट खालामजायो अब्लासो मिथिगोन थारैनो नांगोन ना नाङा बेखौ खालामालासिनोबो जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा जुदि बर' हारिनि सिनस्रि आफादफोरा जुदि बुङोबा नाङा होनबा थारैनो जों बुजिनानै लागोन नाङा नाथाय बिथांमोना जुदि एबसुनि अनगायै UPPLनि अनगायै जुदि गुबुनफोरा जेबो बुङाबा जों साननानै लागोन थारैनो दाल में कुछ काला है जोंनि मानसिफोरनि गोसोआ माखासे गोनो गोथो जों बेबायदि बुजिना लानांगोन बा ओरै साननानै लानांगोन माखासे मानसिया BNSU खौ लुबैयो मा BPFआ नाङा होनगोन जिहेतु BPFजों जेबो सोमोन्दो गैया राजखान्थि हान्जाजों जेबो सोमोन्दो गैया बेबायदि बिथांमोना बुंगासिनो थादों BNSUआ नाथाय BPFआ गावनि खुगानिफ्राय दाबो फंसे बुङाखै BPFआ एसेबां बदनाम जागासिनो दं जे BPFनि बेकिंआव जादों बिथांमोना मोनसेबो कमेन्ट्स होफैयाखै बेनिफ्राय जों मा बुजिना मोनो देट मिन्स BPFआ सापर्ट दं बेबायदिसो बुंनांगोन जेब्लासिम हाग्रामा महिलारि बिथाङा बुंफैया जों बेखौ फोथायनाय आरो बुंनायनि उनावबो जों फोथायथावा बायदि जाहैबाय मानो होनोबा बेवहाय माखासे BPFनि मानसिफोरा थाहैबाय BSUनि मानसिफोरा थाहैबाय स' दाल में तो कुछ काला है जियानो जाया मानो बे आंनि इमेजिनारि सानस्रिजों बुंनाय पाब्लिक अपिनियननि बाथ्राखौ नोंथांमोना गाज्रि दासान जास्ट मोनसे आं सानखांदोंसो नांगौ आरो नाङा होननाय बाथ्राया खुगाजों बुंबा जाया आं गाख्राव बुंबा जाया जों ससियेल मिडियायाव इउटुब चेनेलनि गेजेरजों माखासे इउटुबारफोरा बुंनायजों जेबो जाया बियो सोनारगोन जोंनि सिनस्रि आफादफोरनि सायाव जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि सायाव जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि सायाव सोनारगोन बे बाथ्राया जुदि एबसुआल' बुंबाय थायोबा बेयो मोगथाङाव जानाय नङा खुलुमबाय।